आसामनि गेजेरावनो मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया दावबायारिखौ बरायनो थियारि। बड'लेण्ड हालामनि सोरगिदिं समायना मिथिंगायारि महर, बिफां-लाइफां जिरि-जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय दाबसे समायना जायगा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दावबायारिफोरनि थाखाय दिनैनिफ्राय साखोन-सिखोन खालामबाय आरो बेनि थांनाय फैनाय लामाखौ फोसाबगासिनो दङ। समायना मिथिंगानि महरजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनो नोंथांमोनहा फैनो हासिगोन। गेरेमसा एनजिअ'नि मददजों सामलायजानाय बगामाथियाव फैनो थाखाय बेनि लामाखौ दिनैनिफ्राय साफा खालामनाय जायो। तामुलपुर जिल्लानि बगामाथि पिकनिक जाग्रा थाग्रा थावनियाव गोबां सुबिदाफोर दङ, जेरै नाव गाखोनाय, नाव जावनाय, हर थानायनि राहा, जिप लाइन, राफ्टिं, हर्स राइडिं खालामनायनि अनगायैबो समायना गोथार बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर, सावगारि सेबखांनायनि सुबिदा आरो बायदि जानाय लोंनायनि गलाफोर दङ। बगामाथिया लावखार ओंखाम जाग्रा थावनिल' नङा, बियो बायदि जेंनाजों गुलाय-गुजाय जानानै थानाय गोसोनि दुखु जारलाखौ होस्रांनाय मोनसे गोजोन थावनि आरो धोरोम सिबियारि एबा फोथायसुलाफोरनि इसोर सिबिनो हानाय मोनसे सिबिसालिबो। लावखार ओंखाम जानो फैनायनि अनगायैबो न'खरनि गथ'-गथाय बेरायनो फैनानै गोसोनि गोजोननाय लानो हानायनि सुबिदा दङ। फरायसाफोरनि थाखाय फिल्ड वार्क खालामनाय, सोलोंथायारि दावबायनाय अनगायैबो बायदि खाबुजों बुंफबनाय बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव आसामनि खना-खनला गासै जायगानिफ्रायबो बेरायफैनो हासिगोन होननानै सामलाय आफादनिफ्राय मिथिहोदों। जिहेतु जों बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौहाय जों दिनैनिफ्राय लामाखौ थांलाय फैनाय लामाखौहाय जोङो दिनैनिफ्राय खामानिखौ मावजेनदों आरो बे मावजेननाया दिनैहाय एसेबाबो जोंहा दावगानो थांबाय थादों आरो मावनाया जोबनो थांनो नागिरदों। दा बेखायनो दिनैनि बे जोंनि बगामाथि पिकनिक स्पटआव बा लावखार ओंखाम जाग्रा जायगायावहाय जोंनि दाब दाब जायगानिफ्राय लावखार ओंखाम जाफैनो थाखाय जोङो खावलायदों आरो बेवहाय जोङो मोनसे माखासे जोंनि बगामाथि बा लावखार ओंखाम जायगायावहाय जोंहा माखासे मिथिंगायारि समायना नुथाय आरो समायनाफोर दङ। बेवहाय जोंहा गिबियावनो जों बुंनांगोन जोंनि लावखार ओंखाम जाग्रा जायगायावहाय दैया जोंहा गोबां समायना दै आरो बेवहाय जोङो दुगैनो हायो आरो बेवहाय जों माखासे दैयाव दुगैनानै जों गोजोननायखौ लानो हायो आरो बे दैखौ नुयोब्ला गोबां मानसिफ्रानो गोबां बाथ्रा बुङो बे दैया बबेनिफ्राय फैदों। बेखौ जोङो बुङो बे भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय बे दैया जाबाय अन्थाइजोंहाय बोहैबोनाय आरो गुसु दै। बेखौ मानसिफ्रा गोबां मानसियानो गोजोननाय मोनो बेयाव दुगैनानैहाय। आरो बेजों लोगोसे जोंनि लावखार ओंखाम जाग्रा जायगायावहाय दङ जोंहा समायना दंफां, बेनो जाहैबाय बैग्रि दंफां। बे बैग्रि दंफाङा दिनैनिफ्रायनो जोङो फिथाइखौ जों जायोबा दिनैनिफ्राय जों मोनजायो। बेयाव दिनैनिफ्रायनो बैग्रि दंफाङा फिथाइया मोनबाय। बेखायनो बे बैग्रि दंफांखौबो नुनानै मानसिफ्रा सोमोनाङो, बेखौ सोर गायनाय आरो बेखौहाय बुङो माबोरैहाय जानाय। दा जोङो बुङो बे जाबाय मोनसे मिथिंगायारि समायना, बे मिथिंगानिफ्रायनो बे सोमजिनाय आरो जों बेखौहाय बैग्रि दंफांखौ जोङो मा खालामबाय, एसे जोङो हाग्राखौ साफा खालामनानैहाय बेखौ जोङो समायना खालामसिनदों आरो बै बैग्रि दंफांखौनो जोङो समायना खालामनानै बेवहाय मानसिफ्रा बे बैग्रि दंफांखौ नुनानै मानसिफोरनि गोसोआ मिथिंगायारि जिथु सम्पद, जिथु मिथिंगायारि समायना, बै समायनाखौनो नुनानै बिथांमोना सोमोनांनानै जोंखौ बुङो आरो जोंखौ सोङो बेयो नोंथांमोना जोबोद मोजां खालामदों। आरो बे मिथिंगायारि समायना नुथाय आरो बगामाथि पिकनिक स्पटआ दिनैहाय गोबां जायगायावहाय मिथिजानाय आरो जोंबो बुङो बगामाथि पिकनिक स्पटआ आरो बगामाथि लावखार ओंखाम जाग्राया जोंनि आसामनि मादावनो मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा जायगा। बेखायनो जोङो बुङो बे बगामाथिखौहाय जों सामलायो आरो बे सामलायनायाव जों गोबां जोङो जोंनि माखासे स्टाफआ जोङो खस्थ' खालामो। बेयाव जोंनो गावनो खस्थ' खालामनानै जोङो साब सिखोनखौ जों खालामो आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि माखासे मावथिफारिया, बे मावथिफाराफोरखौबो जोङो गोबांनो जोङो दायित्वखौ होयो। बे दायित्वआनो जाहैबाय जोङो माखासे गोबां जिब जुनारफ्रा जोंनि बे हाग्रा मिथिंगायारिजों बुंफबनायखाय बेवहाय जों मैदेरनिफ्राय, मोसानिफ्राय बायदिसिना मुफुर आरो बेजों लोगोसे मा होनो जिब जुनारफोरखौहायबो बिनिफ्राय जों रैखाथि खालामनो थाखाय लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरखौहाय जों बिनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय जों बे गासैखौबो जोङो पेट्रलिं बा जोङो माखासे नायथिंनाय हाबाफारिखौ जोङो दायित्वखौ जोङो बिथोन होयो आरो। लामाया जोंनिया रङिया
हाइवेनिफ्राय तामुलपुर हाबबोनांगौ हाबनानै तामुलपुरनिफ्राय नाग्रिजुलिनिफ्राय डाइरेक्ट गयबारि मोनबानो बगामाथि पिकनिक स्पटखौ मोनो लामाया बेनो मोजाङै हामबाय सिगांनिख्रुइ लामाया सिगां गाज्रिमोन लामाया एबार नै SSB केम्पहालागै जोंना CC ब्लक जाबाय बाखिखिनिखौ जों बानायना होबाय बरिया लामा फैनो हासिगोन बिदाया दा लावखार ओंखाम जानाय होनब्लाथाय बेहाय जायगा गुवार दंखायो बेयाव लावखार ओंखाम जानानै एसे बोसोर गोजामखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनाय राफ्टिं सालायनानै इन्जय खालामनो हागोन जिप लाइनिं खालामनानैबो इन्जय खालामनो हागोन बायदिसिना हाजोबो गाखोना नायनो हागोन ट्रेकिंआव होनोब्लाथ' जोंनिया गोदो गोदायनिफ्रायनो बिदिनोखा बुहुद समायना बुहुद गोबां सुबुंफोरा फैनानै लावखार ओंखाम जानानै साबायखर बावलाङो इमान मोजां मिथिंगानि गेजेराव नोंथांमोना बिदि जायगा दिहुनदों बै बगामाथिखौ लावखार ओंखाम जानायनि थाखाय बेनिखाय साबायखर होलांदों गासैबो मोजां मोनलाङो आरो बिदिनो पिकनिक मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आं खावलायहरनाय जाबाय जे साननैसो उनावनो नोंथांमोना बेवहाय फैनानै पिकनिक जाना थांनो हासिगोन